बल खेलायाव थांनो दुगैनाङासैलै कारेन्टआबा दंना गैयालाय माथो कारेन्टआनो गैयालाय बिदिल' जासै मालाबा फैयो मालाबा फैया कारेन्टआनो गैयामोन नालाय दायो आङो माने दंग'आवनो दुगैनो होनना थांगासिनो दङ जोंनि न' साखाथियावनो माने जाम्फै दं नालाय बे जाम्फैयावनो दुगैहैसिगोन आरो आङो वाव माथो मैसोराम बसुमतारियासो दैयाव दुगैग्रोना दङलै कारेन्ट गैयिखाय दंग'आव दुगैनानै फैबाय आङो 2 नं लन्थिबारियावहाय फुटबल फाइनाल नायनो थाखायहाय दंग'आव दुगैनो होननानै फैबाय माबा मैसोराम बसुमतारियासो माबा दैयाव दुगैग्रोनानै दङ माने रिजार्भेसनखौ बे सिगां खालामना लाग्रोदों खोमागोनलै थेवबो दुगैनानै थांनोसै लोगोफोर आंना माने गार्डबो दंखायो नालाय सैमा फाइलि बेबो माने दुगैनो फैफादों आरो ना स' बिदिब्ला नायलांबाय थादो लोगोफोर हेल' लोगोफोर आङो दिनै माने 2 नं लन्थिबारियावहाय फाइनाल खेला नायनो थाखाय आं माने दैयावहाय दुगैगासिनो दं आरो ना नायनो हागोन नै लोगोफोर माने दंखलाव दै खावनो बानानै आं माबायावनो कारेन्टआबो फैया नालाय मेसिना सलायनो दायो दुगैखांबाय जों थांनोसै आरो ना आंनि बडिगार्ड ना हनै बेनो हेल' लोगोफोर जोङो दायो माने 2 नं लन्थिबारि गामियावहाय माने फुटबल खेला नायनो थांगासिनो दं आरो ना माने दिनै फाइनाल ओमफ्राय दिनै फाइनाला माने ओरै मालिबिथा माने ओरै बिटिनि आरो ना खाथिखा दा ओरैबायदि माने ओरै जाखासिगोन आरो बिसोरो ना फाटा फाटि ओंखायनो खेलाखौ बिराद इन्टारेस्टिं जागोन बायदि मोनगासिनो दं आरो ना जोंहा ओंखाम जास्लाबलायै ओंखारबोबाय आरोखि जोङो फुटबल खेलाखौ नायनो नै दा जों दिनार मोनफैबाय ओरै थांनांगौ आरो फुटबल खेलायाव ओरै थांबानो सौहैगोन आरो ना ओमफ्राय ओरैजों थाङोबा माने गोदान कलेज ओरै माने खैला मैलाजों थाङो आरो ना स' बिदिब्ला आङो दायो बल खेलायाव मोनफैबाय दायो आङो दखानावहाय मा जानांगौ मा लोंनांगौ नायग्रोगासिनो दङ आरो ना नायलांबाय थादो लोगोफोर आङो नायगासिनो दं माखौ जायोब्ला गोथाव जागोन सानाबो दङ नै गोथाव संनानै दोनदों जानांसिगोन टिकेटआवबो बिराद हिरमिर जादों नै सोरनो हरथ'नाय जालायगासिनो दङ नायलांबाय थानो हागोन आरो ना दायो जोंनि बर' सावथुन मुलुगनि मुंदांखा लीना बसुमतारी बिथाङाबो सफैबाय नायलांबाय थानो हागोन लोगोफोर बिथाङाबो सफैबाय नै बेजों लोगोसे आरोबाव कारिश्मायाबो सफैदों बिथाङाबो सफैनानै दङ नायलांनो हागोन मैथा दायो जोंनि सावथुन मुलुगनि आर्टिस्ट लीना बसुमतारी आरो लोगोसे कारिश्मा बिथांमोनखौ बेमजों बरायनानै लाबोगासिनो दङ नोंथांमोना नायलांबाय थानो हागोन लोगोफोर दायो बिथांमोना बेबायदिनो देरहानाय आरो जेननायनि बेबायदिनो चेक आरो ट्रफिफोरखौ लानानै राउन्डै फिल्डआव गिदिंगासिनो दङ बिथांमोना फिल्डखौ राउन्ड गिदिंगोन मानो होननानै बुङोब्ला गोबांथार पाब्लिकफोरा नायनो थाखाय बेबायदिनो रिकुवेस्ट खालामनायलाय बे हिसाबैनो बिथांमोना फिल्डखौ राउन्ड गिदिंनानै पाब्लिकफोरनो एबा रायजो राजाफोरनो मोखां देखायगोन बिदिब्ला नायलांबाय थादो बेबायदिनो फुटबल नायनो मोजां मोनग्रा सुबुंफोरा बेबायदिनो लोब फैनानै दिनै मेहेरगोनां खालामफैदों नोंथांमोना नायलांबाय थानो हागोन दायो बिथांमोना फिल्डखौ राउन्ड गिदिंखांनायनि उनाव कमिटियाव दसे आरो रेस्ट लानाय जाबाय नोंथांमोना नायलांनो हागोन হেফাজলৈকে চাই যায় এইটো আশা কৰিছোঁ বিশেষকৈ देरहाबाय दा इन्टारेस्ट मालिबिथासो आसा
बिराद गोजोननाय दं दा आदा ने गोजोननाय माने हिनजाव फिसा फिसौखौ जोबखाबाय रंजानाया आस्सा जागोन दे आदा दे आस्सा दे स' बिदिब्ला नायलांदो लोगोफोर सार'फाले सुबुंनि बाना जेरै जोंबो हाजार हाजार मानसि नायलांबाय थानो हागोन लोगोफोर अखा हादों खेलायाव अब्लाबो हाजार हाजार सुबुंनि बाना जेरैथिंबो मानसि नायलांबाय थानो हागोन लोगोफोर बे खेलाखौ गेलेदोंमोन बिटिनि भार्सेस मालिबिटा भुटान बर्डाराव नांजाबनाय मालिबिटा गामिया दायो देरहानानै थांबाय बिथांमोना 3 गलाव देरहानानै थांबाय दायो बिथांमोना खुसिजों बेबायदिनो मोसाग्लांगासिनो दङ लोगोफोर नायलांबाय थानो हागोन बे खेलायाव देरहानायनि बेस्ट प्लेयारखौ लादोंमोन मिस्टार सिमां बिथाङा बेस्ट प्लेयार मोननो हाबाय नायनानै लानो हागोन लोगोफोर बेजों लोगोसे जायफोरा मोजां गेलेनानै दिन्थिफुंलांदों बिथांमोननो दिनै जोंनि बर' सावथुन मुलुगनि लीना बसुमतारी बिथाङा बेबायदिनो दांफा दांफा मेडेलजों बेबायदिनो बरायदोंमोन नायलांबाय थानो हागोन लोगोफोर बिथाङा बेबायदिनो दांफा दांफा मेडेलजों बरायगासिनो दङ देरहानायनि प्राइजखौ मोननानै गोजोननाय मोनदों दा ने बिराद गोजोनदों दा आस्सा थिग दं दे दाथ' नोंसोर बिराद जाहैनायसै ना बिदिबा दे थिग दं सिदा ने ब्रादार आस्सा दे स' बिदिब्ला खेलाया जोबनानै थांबाय लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला साबस्क्राइब खालामदो लोगोसे बेल आइकनखौबो दाबायदो